हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दायो माने देलायखांबाय आरोना रेडिबो जाखांबाय ओमफ्रायो दायो नायनोसै माबायदि दिन्थिनो हायो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय जाखिनि भिडिअ लानो हायो आं बेखौ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना ओमफ्राय आंनि चेनेलाव जाय नोंथांमोना गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नोंथांमोननो आङो बिदिनो भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं रेडि जाखांबाय आरोना दायो थांनोसै दायो आं बेबायदि गानदो आरोना ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो दायो जोङो थांगासिनो आरोना थाबाय नै बिथाङा गरमनानै दुखु जादों आरोना ओमफ्राय दा जों थांगासिनो ओमफ्राय सानैया थांग्रोबाय आरोना गारियावहा माने न'निफ्रायनो गारि लांगासिगोन नालाय नायलांबाय थादो होमबालाय कलेज सफैनानै आं देखायनोसै आरो प्रप'ज खालामो आंनिया कमेन्टआव दायो ओमफ्राय कलेज हाबबाय आरोना ओमफ्रायो कलेज आइ कार्ड गानबाय आरोना नै ओमफ्राय आइ कार्ड गानाबा सोआनो आरो ओमफ्रायो कलेज ड्रेस गानासै ओमफ्राय दायो हाबनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायनोसै आरोना मा देखायनो हायो मिथिला कलेज मोनफायबाय आरोना नेरौटा कलेज दा हाबनोसै जों गेटथिंगालाय थांनोसै आरोना जोङो देलै माबा बेयो जोंहानि बिदा आरोना विराटन बिदा जाहा नै दा आं हाबबाय आरोना ओइथिं ट्रेडिसनेल मोसाखांबाय ना मोसागोनसो मिन्थिला आरोना ओमफ्रायो दायो जों कलेजाव हाबबाय आरो ओमफ्राय इथिंनिया जोंनि OHS हाई सेकेन्डारिनि आरोना ओमफ्राय आरो नै इथिंनिया नै साइडनिया डिग्री आरोना नायबाय थादो दायो प्रग्रामा सोलिगासिनो आरोना ओमफ्रायो जोङो लेट जाबाय सफैनाया ओमफ्राय नायलांबाय थादो दायो जोंनिया सारा बिबुंथि होबाय थादो आरोना बिराद मानसि जादों कलारफुल ओमफ्राय सिङाव जायगा दंना गैया नायलाय teaching and teaching staff of this college, for this junior college, and also my dear.
Repeat. Operator, Menayo, Team Constable, Nathaniel, Pinnacle. 그래서 무엇이냐 이게 나가면 세 나상 세 스튜던트 là sẽ người thứ trai à tỷ bao mấy sẽ đã được sẽ người sư gia đình sẽ được người nào margo kursi itu ada lagi nih kursi. Ini kursi sampai lagi di kursi itu nanti tapi susah kan? Mungkin kan? Siapa sih? Nuisa kan? Soalnya daya mana ranking seri kasihnya na, bayang dah zona naik kasihnya, bayi sana pura bayi kasihnya mazang bakai. Iya, bye. Kamu này là mấy tháng trước không? So, bidilah, video begini aja. Bye bye.